गासैबो बर' रायजो राजाखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। गोबां निउसाव गोबां पर्टेलाव गोबां खोथा बुंदों, गोबां गुबुन गुबुन चेनेलाबो गुबुन गुबुन खोथा होनदों। बुंनाया बेनोल' जे थामथि एकर्ड जाखांनानै आरोबाव फिन माने ब्रैथि खलब आन्दलन बा दावहाथ' नङा, होसिख्रावनो गोनां जाफिनदों। मानो फिन आरोबाव बड'लेण्ड बिफिननो गोनां जादों बिनि खोथा गोबाङानो गोबां बुंथिलायदों। मानोथो बिफिनबावनांगौ, दासो गोजोन गोरोबथा बा बारा गोबाव जायाखै, बैसो जायाखैमोन, एसे थाबावनांगौमोन, बेफोरबायदि खोथा माखासे पर्टेलाव नुलाय सोनायखौ नुनो मोनदों। नाथाय बावहाय माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनो हायाखै आरो बुंनाय लगे लगे माबा मोनसे बुङोब्लानो बै दैदेनगिरि सुबुंनाव गोग्लैहैयो। बिथांमोनाबो सोरबा सोरबाया गोबां रोखोमैनो गोबां बिथुरसिम राजखान्थि हान्जायाव गोबां बिथुराव हाब्रनानै लानानै माखासे मिस्टेकफोरखौ, माखासे गोरोन्थि जानायफोरखौ नुदों होननानै आं सानो। कयेकजना फन खालामना मुं थांखिनो गोसो जायाखै। आं फन हरदोंमोन दहाय सासेनावहाय। बिथांनावबो थांगोन आं, मुं मख'थ'ला। साननैसोनि उनाव आं थांगोन। 15 आगस्टना बायखांनायनि उनावहाय बिथांनि न'आव थांहैगोन। ब्रैथि खलब नैबे सोमावसारनायनि बारैनो सावरायनो थांगोन। आंनि मथेब्ला, आंनि बेक्ति हिसाबै बे सोमावसारनाया थानांगौ। जोंनि सोमावसारनाया जेब्लासिम जिखिनि मोननांगौ मोन्थाय, जायखौ बुंदों जों बड'लेण्ड, बे बुस्थुखौ, बै सोदोबखौ जुदि जों मोनाब्ला, बड'लेण्ड मोननायल'जों मा जानो? माखासे पावार फांसन बड'लेण्ड मोनबाय होननानै गासैखौबो मोनजोब्बाय होनबा सानोब्ला बेबो गोरोन्थि जागोन। मानो होननानै बुङोबा, जों मोननांगौ बे बड'लेण्ड मोननायावहाय मा गोरोन्थि दं, माखौ जोंनो गोनांथिसिन, माया गोरोन्थि नङा, बे बुस्थुखौ जों नायग्रोनानैसो रंजानाया मोजां। खारन जों थामथि खेबसिमहालागै जों हारिया एसेब्लाबो, मोनद्राया नङा, मोनदों फिसा फिसौब्लाबो बेजों साफिसियेन्ट नङा। जिहेतु बर'नो आलादा स्टेट, बे जिनिसखौ नांथारगौ। दिनैसो बुजिदों जोंनि दैदेनगिरिफ्रा। नाथाय कयेकजना हाजार राय, बनसुखौ राय, हाजार नों बायदिसिना खोथा बुं, नाथाय दा सोरबा सोरबायाबो दिनै समाव सेरफिननो होनबाबो हानाय नङा। माखासे खोथा बुंनाय मानायफोरालाय जोंनिया गावजों गाव थिफुदलायालाय जाखागोन, एना एनियालाय जागोन। नाथाय मा खालामनो, बेफोरखौ जों सहायनांगोन, दुखु खस्थ' लानांगोन। सोरबा सासे दैदेनगिरियानो जोंनियानो एसे मिस्टेक जादों, बे बाथ्राखौ बुंनो हायाखै। मुं मख'नो गोसो गैया आङो। दिनै बेफोरबायदि मुं मख'नाय लगे लगेनो गोबां दावराव जागोन। जोंनि बर'नि नैबे थामथि एकर्डआ एसेब्लाबो माबा मोनसे नङा माबा मोनसे मिस्टेकआ दङ आरोखि। जिखियानो जादोला जानानैबो थांबाय, बेखौ आरो रिपिट खालामलायबाय थानांगौबो बा दरखारबो गैया। खारन दिनै बनसुनि दिनै जा सोमावसारनाय, बावहाय सासेल' दैदेनगिरि नङा, एज ए हल बर' रायजो राजानि दैदेनगिरिफ्रानो मोजां मोनदों। बुंनो हायाखै, गोसोआव दङ, मोजां मोनजोबदों आरोखि होसिख्रावफिननायखौ, बेल'नो। खिन्थु दिनैहाय बिथांमोना मोजां जायाखै। बे पलिटिकेल डायलग, बेफोरो मोजां जायाखै, मायाखै, बिथांमोननि सोमावसारनाया मोजां जायाखै, बे बुंनाया बे आलादा बाथ्रा। बेखिनि सोदोबा बुंखागोन बिसोरो, उफाय गैया। दिनै बिथां दैदेनगिरि सानैसो दङ, बिथांमोनखौ अनलि बेफोरबायदि बुंबाय थाबाबो जानाय नङा। खारन सोलोंनांगौ दङ। आबसुनि बिखाल गिदिर गोदोनि जाखिनि आबसुनि मुभमेन्ट समाव, गिबि समाव ओंखारनाय बिथांमोननि जाखिनि बुंनाय, जाखिनि खोथा बुंनाय, बेफोरखौ आं मानियो। दानि जेसेबां आबसुनि जेसेबां गिदिर खोथायानो बुं, भेलु माखासे एसे खोथाफोरा एसे अजन गैयिफोर बायदि मोनो आरोखि।
आं बुंनो थाङाखै जे बिथांमोननि खोथाखौ भेलुलेस नङा, खिन्थु एसे अजन गोनां जानांगौ आरो गिलिरनो। ओंखायनो कयेकजन बै जेला बिटिसि इलेक्सनाव कयेकजनफ्रा दैदेनगिरि आबसुनि गोदोनि फुराना दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन, बिराद मोजां खोथा होनदोंमोन, मोजांबो मोनदोंमोन खोनासंनानै, गोजोनबो नांदोंमोन। जाखिनि बै समाव आबसु आन्दलनाव आन्दलनकारि सिनियर आबसु बिथांमोननिफ्राय माखासे खोथाखौ दिनै जों बर' रायजो राजाया खोनासंनांगौ, बा बिथांमोननि खोथाखौ माखासे रेकर्ड खालामना लाना दोननांगौ होननानै आं सानो। खारन जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गैया जायोब्ला बिथांमोननि जाखिनि बुंनाय राव बेफोरखौ जों खोनानो मोननाय नङा नेक्स्ट जेनेरेशना। बेखायनो आं बुङो दिनैनि बे ब्रैथि खलब सोमावसारनाय, बे सोमावसारनाया मोजां जादों आरो सोमावसारलांबाय थानांगौ। बेफोरबायदि गैयाब्ला जोंनि गेजेराव एसे सांग्रांथियाबो खम जागोन आरो जाय बुस्थुखौ जों बड'लेण्ड होननानै बुंबाय थायो बे बुस्थुखौ रावबो मोनथिनाय नङा नेक्स्ट जेनेरेशनफ्रा। थ' लोगोफोर भिडिअखौनो आं बेखिनिखौनो लाबोदोंमोन। बावहाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला आं बर' रायजो राजानाव क्षमा बियो। जय बर' हारिनि।